रायजोफोर लाइभ होगासिनो दं दायो नै क'क्राझार कारिगाव मेन हाइवेखौ ब्लक खालामबाय ओमफ्राय बाव टायार बायदिसिना सावदों ओमफ्रायहाय टायार बायदिसिना सावनानै दखानफोरा बन्द' खालामजोबखाबायानो जोंनि क'क्राझार मेन टाउनफ्रावबो आरो माखासे बजारनि मा होनो जायगाफ्रा बर'फ्रा जोंना बुजिग्रोखानाया मिथिग्रोखानाया गाहाम मानो होनोब्ला बर' हिसाबै बर'आ मैया आलाय सिलाय बुथारजाबाय आरो कन्ट्रेक्टारनि जाय बेलसा सोलायदोंमोननो बेखौनो बिदि प्रि प्लेन बायदि मार्डार टाइप खालामनाय बेखौ जों नुनो मोनबाय। बेखौ लानानै दिनै रायजोफ्रा लोब लोब ओंखारबोदों हाइवे ब्लक खालामनो आरो थानाजोंहाय धरनाथाय दा बेखायनो मोनफ्रोमबो जायगाफ्राव आं लाइभ होगासिनो दं नोंथांमोननि सिगाङाव मोनफ्रोमबो जायगाफोराव बिथांमोना दखानफोरखौ माने दिनै सानसेनि थाखाय बा साननैनि थाखाय बन्द' खालामखायोबा मोजां थासारिया गरमनिफ्राय गरम जालाङोब्ला गाज्रि जानो हागौ। दा बेखायनो पुलिस प्रसासननिफ्रायबो गावसोरथ' बुंदों आयेन मथे माबागोन बारा माबा खालामलायनाङा खिन्थु मोनसे जाथि हारि सेन्टिमेन्ट लायोब्ला जोंहा सेन्टिमेन्टआव नाङो नालाय साफ्रोमहाबो दा खास्रोम स्रोम बर'खौ बिदि खालामोब्ला बर'नि जायगायाव अब्लाथ' गुबुन जायगायाव मा सेफटि बिदि सानजानाय जायो। दा गासैबो प्रटेस्ट खालामदों आरो बहाय प्रटेस्ट खालामगासिनो ओमफ्राय टायार सावदों लामायाव बे मेन कारिगाव हाइवे क'क्राझार हाबलांग्रा सोनाबा थांबाय ओरै गसाइगावजों थांबाय सानजाहा ओमफ्राय ओरै लामाखौ ब्लक खालामना दं गासिबो गारिफोरखौ लाखिनानै दायो बेबायदि आरो স্থানীয় ব্যক্তি আর বিভিন্ন দল সংগঠন আহি পেলাই ইতিমধ্যে 31 নং রাষ্ট্রীয় ঘাটত গাত অপরাধ করছে টায়ার জ্বলাতে